हेलौ लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। हेलौ लोगोफोर नोंथांमोनजों आं गोबाव समनि उनाव दिनै लाइभआव फैदों। नोंथांमोना माबाफोर सोंनो गोसो दङब्ला सोंहरनो हागोन। लोगोसे नोंथांमोना मा गोसो माने अनलाइनै आंजों रायलायनो हागोन आरोना नोंथांमोना मा सानजानो लुगैयो माबायदि भिडिअ हगारजानो लुगैयो आरो नोंथांमोना आंखौ मोजां मोनो ना मोना बिनि सोमोन्दै गोबां मानसिया माने गोबां रोखोमाव बायदि बायदि कमेन्ट हरो नोंथांमोना मा सानो बिनि सायाव सोरबाया गाज्रि कमेन्ट हरो सोरबाया मोजां हरो माने सोरबा सोरबा एकदम नायथावै कमेन्ट हरो आरोना माने बेखौ लानानै आं दिनै भिडिअ आरो लोगोसे अभारअल नोंथांमोना माबोरै दं बिनि सोमोन्दै खोन्थाहरदो माबोरै दङ कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरो दायो लाइभनि माबायाव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोन। स्टार्ट जाबाय सोंहरनो हासिगोन नोंथांमोना माबाफोर आंनाव सोंनांगौ गोसो दङबा। गुजुदों आं। देग्लाय बैसागुनि माबायाव समाव माब्रै जाबावगोन सानबाय जे बावखुंग्रियाव गाखोहैनांगौमोन बावखुंग्रियाव थांनो सानदोंमोन माबोरै थांनो सानबाय आरो देग्लाय बावखुंग्रियाव थांनोथ' हाखानाय नंला बेखार जाबाय आरो गामियाव मोसानांगौमोन प्लेनिं दंमोन बैसागु फांसनाव देग्लाय गान खननो होननानै सोलोंबाय थालायदोंमोन आं गैया बेबो जानाय नंला। नोंथांमोनहाबो बहुद आसा खालामदों जानो हागौ बैसागु फांसनाव मोसागौमोन रंजागौमोन दाथ' थांनोबो हाला सोरनावबा लोगोफोरनावबो थांनांगौमोन। नोंथांमोन माबाफोर सोंनो गोसो दंबा सोंहरदो दासो लाइभआव फैदों नै 30-40 जन जादों दासो लाइभआव माबाफोर सोंनो गोसो दङबा सोंहरदो। मिथिसार बसुमतारी मा खबर आदा मोजां आंनि खबरा। बुहुम दैमारि न'आवनो दं नामा आदा न'आवनो दङ आङो जेरावबो थांनो हायाखै आरो एसे माबादोंबो गुजुदोंबो। खबर सबर माब्रै मोजां खबर सबर। जुबि बरगयारि आदाया बहानि आं रुनिकाटा चिरां। बिसमति बर' मा खबर आदा मोजां खबर बिसमति। नोंहालाय माबोरै दं बिसमति? साबिता बर' हाय आदा हाय खबर। BCC टुन हेलौ हाय BCC टुन जुबि बरगयारि कर'नानि खबरा माबोरै कर'नानि खबरा बिदिनो बांसिन मानसिया मोजां जाबाय आरो माखासेया माबा जाबाय आरो जानायाबो जागासिनो आरो हामनायाबो बारानिफ्राय बारा मोजांसिन जादों ओमफ्राय जानायाबो एसे बारा जादों आरो। साबिथा मोजां आदा नोंहालायनो आंहाबो मोजां। बिराज मुसाहारि आदाया रुनिकाटा औ मा ओंख्रि जाया आदा नारजि अमामोन जोंहा दिनै कानिका नार्जारि LK चेनेल साबसक्राइबार हेल' गुड इभिनिं दैथुन मोसाहारि हेल' BCC मा खबर मोजां खबर। माखासे बारखोलांथारबाय दे माबा SMS खौ आं रिप्लाय होनो हाजोबासै अननानै आंखौ निमाहा होदो बिराद स्पिडआव फैबाय कमेन्टआ मानि मिथिसार मा खबर आदा मोजां दौलें ना मा जाखो माब्रै दं मोजाङै दं जुबि बरगयारि लकडाउना बारायबायना आदा लकडाउना माने बारायथ'वाखै दायो माबागोन आरो मा होनो 21निफ्राय होफिनगोन होनदों दा 15आव माबागोन बायदि आरो अपेन खालामथ'गोन बायदि BBC टुन नेक्स्ट प्रडाक्ट गैथ'वा नामा नेक्स्ट प्रडाक्ट मानि दा बैसागुनि एलबामखौ बानायगौमोन BBC टुन नाथाय दा बानायथ'नो हायासै आरोना माबानि मा होनो गान थान जायगाथो नायजोबखाबायमोन ओमफ्राय दाथ' पुलिसफ्रानो होसोबाय थायो नालाय
बेखायनो गैया बानायनाय जायासै। गाना जाखाबायमोन रेडि। आरो नोंथांमोना मोनसेखौ नुदोंना नुवाखैथाय बिटिआर मोननायजों बैसागु नांनायजों होननाया नोंथांमोना बिटिआर मोननायजों बैसागु मोननायजों होननानै लिरबानो मोनगोन आरो इउटुबाव। आं दाख्लैनो हगारखांबाय। भिउसआनो खम जाथारदों माने दा एकदम माबाखौल' कर'नानि दावराव-दावसिखौल' नायो आरो। दा माने एलबाम गोदान दिरुननायखौनो नायनायानो बुहुत खम जादों। आरो मोनसे दंबावोमोन बानायनो हायासै दा। बिराद खस्थ' माने ओंखारनो हाया लकेसन नायखाजोब्बायमोन जों दाख्लै। मंगल देउरि टिना माला खारगोन फंबायनो टिना माला आं बुजिस्लाबासै मा सोंदोंमोनथाय। बिसिसिजों जों आदा बिरखांनि स्टुडिअ'आवनो खोनाखादों बे समखौ माने जों बेवहाय बानायखादोंमोन नालाय। आरो दोंसे दंबावोमोन बिथांनिनो सासे लोगोनि आरो रुनिकाटानिनो ओमफ्राय बेखौ बानायनो नागिरदोंमोन जों मोनासै। पान्टास बसुमतारी मोजांना आदा खबरा नोंना? मोजां खबरा एसे लोमजादोंमोन एसे मोजां जाबाय। रोदोमसा बसुमतारी लकडाउना बारायगोन नामा? लकडाउना बारायनायनिथ' दा जेबो माबा गैथ'वा बारायगोन बायदि होनदों 21निफ्राय बारायफिननो हागौ। जुबि बरगयारि आसामाव कर'नाया साबेसे मोनखो आदाना? दा 28 जानानै दङ सानै मोनदेरबावबाय होननाय खोनादों। ओमफ्राय इण्डियायाव गासै माखासे मोजां जानायानो हामगासिनो दं आरो मानसिफ्रा। जोंसार दिनै मोजां खबरलै आदाना मोजां खबर दिनै। मन्टु दैमारि बिटिआरनि खबरा माबायदि? बिटिआरनि खबरा माने इलेकसनाथ' फावसायगासिनो दाबो इलेक्सन कमिसनारा माने जेबो बिनि खोथा होथ'वाखै आरो। रुबुल बर' हाइ ब्र' हाइ। इलेक्सना माला जागोन आदा सोमखोर? इलेक्सनखौ बुंथ'नो हाला माला जागोन जुन जुलाइफ्रावबो जाहैनो हागौ फावसायनो हागौ। खगेन बसुमतारी हाय फंबाय माबोरै दं? मोजाङै दं खगेन। मिथिंगा मुसाहारि आंना माथो पिएम किसाना माथो हाबासै ब्र'नो? पिएम किसाना मानि जाय नै दा सिगां हाबनाया हाबाखै दे माखासे। ओमफ्राय नैबे दाख्लै लास्टाव सोर सोर हैबावदोंमोन बिसिनियाल' हाबदों माने माखासे अफलाइन होदोंमोन ना बिसिनाल' बांसिन हाबदों ओमफ्राय जों अनलाइन बानायनायफ्राथ' गैया माथो। बिनि खबरखौ लानाय जाथ'वाखै आं हाबदों बांसिनानो। मिजिं बसुमतारी हेल' ब्रनो हाय। फुंजा बसुमतारी आदा बैसागुआ जागोन ना जाला? बैसागुआथ' जागोन नाथाय रंजाबाबो गामियाव न'आव रंजाबानो जाबाय बे दस्रा गामियाव थांनो नांला। आरो दस्रा गामिनिखौ फैहोनो नांला आरो जेनेबा गामिफ्रावनो रंजादो गामिनि लोगोफोरजोंनो। एम नार्जारि मिस्टार मनिलाल नाइस कन्टेन्ट ओइ ब्र' माब्रै जाखो? देरहासात मोसाहारि जुबि बरगयारि कर'नानि मुलि मोनबायना आदा माथो खोनालाबायदोंमोन। कर'नानि मुलिखौ होदोंमोन नाथाय दासिमबो माबायाखै एसे मोजां जाबाय खोमा बेफोरबायदि माखासे मुलि बानायगासिनो दंना। बेखायनो दायो माबाया मा होनो बांसिन मोजां हामगासिनो दं आरो। पिटिम्बा बारमान आदाया बहानिमोन? रुनिकाटानि। लकिराम बसुमतारी हेल' ब्रादार मोजांना खबरा? मोजां। मिथिंगा बसुमतारी एबाराव बिटिसि खौ सोर सालायगोन आदानो? सोर सालायगोन मानि बेखौथ' आं बुंथ'नो हाला खिन्थु आङो इउ पि पि एल खौ थांगोन बायदि मोनदों देग्लाय। फुंजा बसुमतारी बिथाङा मा लिरदोंमोनथाय नुस्लाबासै आं। इउ पि पि एल खौ सालायगोन माने आं इउ पि पि एल नि सापर्ट नालाय। नोंथांमोनासो मा बुङो बियो गावबा गावनि खोथा जाय जायखौ सापर्ट मोनदों सापर्ट खालामो बियो। हाय आदा बड' भिडिअ फुंजाजा मोसागोन आदा नों? देरहासात बर' दा बेसेबां बारायबावखो आदा कर'ना भाइरासआ आसामाव दा 28 जन। एन के दैमारि हाय आदा गुड इभिनिं अनजालु दैमारि मा ओंख्रि जायामोन आदा? नारजि आरो अमा गोरानमोन। डाबल जाबाय आं फुङावनो 11थायाव खनसे जादों ओमफ्राय दा नै मोना जाबावबाय। अनजालु दैमारि मा ओंख्रि जागोन र' जे एस बि क्रियेसन हाय आदा माबोरै दं खबरफोरा? मोजाङैनो दं बरिया।
एसे लोमजादोंमोन हामफिनबाय टाइफয়েड जादोंमोन आंनाव ना मोना बेरायनायनि बरपेटा टु न'सिम सालायबाय थायो नांबाय मिथिंगा बसुमतारी मानि दाथ' 6 दानाव मा हांखोमोनथाय नुस्लाबासै आं नोंनि माबाया जा स्पिडाव थांबाय माने मानसिफोरनि कमेन्टजों नुस्लाबासै आं लिंसार बसुमतारी ओइ ब्र मा खालामदों नै आं भिडिअ लाइभ होदों नोंसिनि अर्गें मुभि बानायनाया बोरै जाखो आदानो जोंनि अर्गें मुभि बानायनाया जागौमोन नाथाय दा नै बन्दनि थाखायनो एसे थाबथाना दं नोंना मा गामिमोन आदाना रुनिकाटा देरासात बर' आदाया मानो दा मा मावो आङो माने मास्टार डिग्री कमप्लिट खालामबाय आङो मा होनदों बहा फरायोमोन आदाया आङो दा माबा बरपेटायाव बिएड खालामगासिनो दं लास्ट इयार 4 मास 3 मास दंबावो सिगाङाव आङो माबायाव फरायोमोन चेन्नाइ पन्डिचेरी इउनिभारसिटियाव फरायोमोन चेन्नाइआव मास्टार डिग्रीखौ एम ए खौ बाहाय खालामदों आं खारदै गोरा नार्जारि लकडाउन बाराय बावगोन नामा आदा बारायनो हागौ मिस्टार थमास मा ओंख्रिमोन आदा नारजि अमा निजोम ब्रह्म आदाया बाजै लायाखै नामालायनो बाजै लायाखै गैथ'वा रोदोमसा बसुमतारी आदाना माथो दारिया जाबसेल' नामा आंखौमोन दारियानो लावा नै बावसो दं नै बिरादनो दारि लानो सानो आङो मोजां नुदों नामा दारिखौ सोमखोर अर्गें मुभिया होमबा जाला नामा आदानो जागोन अर्गें मुभिया जागोन माने माखासे जाजोबखाबाय खावसेयानो नाथाय खावसेया जायाखै माने माखासे अर्गें मुभियाव मोसानाय थाया होमबा एलबाम होनो जायखौ गान थायो बेखौ बानायनो मोनाखै ओमफ्राय फाइट दंबावो ओमफ्राय द्रामा एसे दंबावोमोन दा बे बन्द'आनो बिराद जाबाय औ नोंसोरथ' नुखाबाय औ एक्टरफोरखौ नोंसोरथ' नुखाबाय माबा रन्थु बर' दं थुदोलै थुदो आगै सना होननायनिया नुवा नुस्लाबानिया थाइलेन्डआव लानाया हेलेनाजों बे दङ जोंना बर'आ लोगोसे सोरां दं गानजाफालाना जोंना फंबाया ओमफ्राय जालु खाख्रेब रामसिं गैलायाथ' थाखाबाय आदा थाख्लाय थाबाय आरो बहुद दङ आरो सनायमोन दं सिम्पोलमोन जर्जमोन दङ रिंस 2K14 How are you bro? I am fine bro, I am good. सोरांसार बसुमतारी बैसागु गानफोर बानायाखै नामा आदानो बानायदोंमोन नाथाय गैया नै एलबाम बानायनो नागिरदोंमोन लकेसन नायखाजोब्बायमोन जिबौ गांसोम मा खबरलै आदा मोजां खबर जिबौ गांसोम बारफुं बसुमतारी आदा एसे कमेडि खालामलायनो मा कमेडि खालामनो आं कमेडि खालामनो बांद्राय रोङा आङो मा मुभि ब्रनो अर्गें मुभि आदाया एम ए खौ बेसेबां इयाराव पास जानायनो आङो 2017 खबर सबर माब्रै खबर सबर मोजां खबराथ' आंना जेब्लायबो मोजां जायो माने जेब्लाबो मानसिया खुसियाव थानांगौ इन्ट्रेस्ट जानांगौ अनजालि ब्रह्म हाय हेलौ रोदोमसा बसुमतारी मोजां नुदों आदा दारिखौनो थेंक इउ आदानि न' ना मा होनो औ जोंनि न' बियो सोरमोनथाय नुस्लाबासै आं नोंथांनि कमेन्टआ जा सोरनिबा कमेन्टखौ आं नायस्लाबनो हायासै नोंथांमोन दुखु दामोन माने जा स्पिडआव दावखोलांनो नागिरफिनबाबो मोना माने होलांबाय मिथिसार बसुमतारी गेमिं बोलै आदानि न' नामा बे औ नंगौ देरहासार आदाना मा गामि रुनिकाटा सोमजोर एलके होनो मा खालामदों नोंसिनि न' नामा होनो ए दाउ गाबनाया मा दाउ गाबदोंनो आदाया बबे गामिनि प्लिज रिपेन बसुमतारी आं रुनिकाटानि दाउ गाबनाय सोरबा दाउ गाबनाय सोंदोंमोन
जोंहा न'आव नासेर दं, ओमफ्राय देबदारु बिफां दङ न'नि सोरगिदिंनो। ओमफ्राय बे बिराद दाउलुर थाफैयो, दाउथु थाफैयो मोनायाव। दा जायगा सेलायफैगासिनो बिसोरो। नासेर दं फांथाम फांब्रैसो न'नि सोरगिदिं, ओमफ्राय देबदारु बिफां दङ, फाइनसै ना मा होनो। बिदिन्था नार्जारि, माबोरै खबरा आदा? मोजां। मिस्टार थमास ना मामोनथाय, नुस्लाबासै बिथांनि कमेन्टआ जा गोजौआव थांबाय। LCC बेयाव देबदारु ना दाउ थायो नामा? देबदारुआव दाउ थायो बिरादनो। मिस्टार थमास, आदानि न'खरा साबेसे? जोंनि न'खरा साबा, आइजों बाबाजों लाफानानै। बिदा फंबाय साथाम दं, आं सासे, ओमफ्राय आं देरसिन आरो फंबाय सानै दंबावो। बिदिन्था नार्जारि, गावनानै जानांगौलै दाउखौनो। जोंना गावहोआ, आइया रायो मानि। बेसे बेसे फरायखो आदा नोंसोरनि आगैयानो? आंनि फंबाय सासेया माने डिग्रि फरायनायाव आथिङा लेंग्रा जादों हारसिंनो, ओमफ्राय दा थाथ'दों बियो, फरायफिनबाय, एडमिसन लाफिनबाय, डिग्रि खालामगासिनो। ओमफ्राय सासेया डिग्रि कमप्लिट, BA कमप्लिट जानानै ITI आव खालामगासिनो दं, मेकानिकेल इन्जिनियार। सिमां बसुमतारी। मा होनोमोनथाय बिथाङा, नुस्लाबसै आं। सिमां बसुमतारी, हाबा जाबाय ना नोंथांनो? आं हाबा जाथ'वाखै नोंथां। मिस्टार थमास, थेंक इउ आदानो, वेलकाम। प्रकाश बसुमतारी, लकडाउननि मा खालामनानै थाबाय? आं साबसिन जागोन ब्र'नो, लकडाउननि न'आव थानानै फेसबुकफ्राव बिदिनो भिडिअ, कमेडि भिडिअ, मा भिडिअ नायबाय थानायानो मोजांसिन आंनिब्ला आरो। माखासे जेनेबा बिराद मोजां मोजां इउटुब चेनेलफ्राव मोनो माखासे नलेजनि खोन्थानाय, जेनेबा नोंथांमोननो बेखौ टाइप खालामनानै नायबानो जाबाय। कमेडि भिडिअफोर, ओमफ्राय माखासे नलेजनि भिडिअफोर, गियान मोनगोन आरो बेफोरजों। सोमखोर, बहानि आदाया? आं रुनिकाटानि। सिमां, दा बर्थमान माबाव थायोनो? आं दा न'आव थायो बर्थमान। रुजुथाय आदा मा खालामदोंनो? आं नै लाइभ भिडिअ खालामगासिनो दङ। बेसे गोबाव? 17 मिनिट जाबाय, दोनथ'नोसै नामा नोंथांमोन? ना सोरबा माबा सोंबावनो गोसो दङ नामा? मिथिसार, आदा हिन्जावखौ बोरै फथायनांगौ खोन्थाहरलाय नो? र' आं बेखौ दा खोन्थागोन दे। रुजुथाय जुबि बरगयारि, माबा मोनसे फिल्म हगारदों आदा, नायनो लुबैथारदों। फिल्म मानिथ' गुबुननि फिल्मखौथ' हगारनो हाया, माने जों फिल्म बानायगासिनो दंखायो, अर्गें मुभि। सेप्तेम्बरावसो नुहैगोन बेखौथ', ओमफ्राय बेनि माबाफोरखौ नुगौमोन, दा बन्द'नि थाखाय नुवासै। आं एलबाम मोनसे बानायबावनो नागिरदोंमोन, मोनसेखौथ' नुखाबाय नोंसोर। इउटुबाव BTR मोननायजों, बैसागु नांनायजों होबानो मोनखागोन। मोनसे लकेसन नायखाबायमोन आरो बेखौ गैया। दहाय सोर रुजुथाय ना सोर सोङामोनथाय? हिन्जावखौ बोरै फथायनांगौनो बिदि सोंदोंमोन बिथाङा। आं मा बुंनो, हिन्जाव फथायनाय माने नों बे हिन्जावजों मोजां मोनजानांगौ आरो नोङो। माने नों सिगां हिन्जावफोरजों, जाय सिख्लाखौ नों गोसोथोयो बिनि मोजां खामानि मावबाय थाग्रोबानो जाबाय। डाइरेक्ट आं नोंखौ मोजां मोनो होननानै बुंनानै लायालासिनो बिनि मोजां मोननाय खामानिफोरखौ मावनानै होग्रो आरो। नोंनि गैया नामा आदा? नोंनि गैया नामा? माखौ होनखोथाय जुगि बरगयारि? माने बै जाय नों सिख्लाखौ मोजां मोनो, बे सिख्लानि नों मोजां खामानि मावनानै दिन्थिग्रोनांगौ आरो बेनि सिगाङाव। बे जेखौ थिनो बेखौ मावनांगौ, आरो बिनि मेगननि नोजोराव जेनेबा गाज्रि मोननाय खामानि मावनो नाङा आरो बेजों नों जेब्ला बेजों लोगो जानाय समाव नों बेजों थाफानानै बिनि मोजां बाथ्रा, बिनि मा बेखौ खोनासंनांगौ, मावना होनांगौ। लोगोसे नों बेजों मोजां लोगो जागारनांगौ, जायखौ बुङो बेस्ट फ्रेन्ड। बिनि उनावसो जायखिजाया नों बे गाव हारसिंनो बे प्रपस खालामखागोन आरो नोंखौ, नों बुंलायनाङा आरो। I am also Bodo Gamer. Jukas Gaming. Okay. Enar Bosumtari. Hi Ada. Hello. Wilbert Baglari. Ada नोंहा गार्लफ्रेन्ड दंना गैयानो? आं नोंनो दाहाय खोन्थाहरफिन दे। Wilbert Baglari. Lucas Gaming. Good evening Ada. Good evening. फिल्मखौ बुंदों आदा। फिल्मखौ बुंदों आदा। फिल्म गैया माने आंनाव। आदा नों दा भिडिअ खालामगोन ना? मा होदोंमोनथाय सोर? नुस्लाबासै आं, दावखोलांबाय।
आसा नोंथांमोन भिडिअखौ दोनथ'नोसै नामा? एसेखिनियावनो दोनथ'नोसै, लोगो मोनलायगोनलाय गाबोन समफोर नङा होमबा? आदा नों थाब भिडिअ खालामदो, आदानो रुजुथाय खालामगोन। प्रकाश बसुमतारी आदाया फिल्म इन्डास्ट्रियाव मावो नामा? आं फिल्म इन्डास्ट्रियाव मावा, माने आं इन्ट्रेस्ट मोनो नालाय एसे एनै माने थाफायो आरो। मा ओंख्रि जायामोन? नारजि अमा। स्कुल अपेनिं वेन लकास माब्ला होनना सोंदों नोंथाङा? माने स्कुल अपेनिंआ बिनि बागै जेबो बुंनो हाथ'वा, माने दाबो माबा जायाखै। ओमफ्राय माखासे बिनि प्रसेसफोर फैबाय, आं बेखौ उनाव भिडिअ खालामना हगारगोन। जुबि बरगयारि कल खालाम आदानो, कल खालामना कल खालामगोनथाय फल' खालाम आदा। अके खालामगोन। आसा लोगोफोर नोंथांमोन दोनथ'नोसै दे दिनै बेखिनियावनो, उनाव लोगो मोनलायगोन, मालाबा लोगो मोनलायगोन। आरो मालाबा बिदिनो बावखुंग्रियाव आं लोगो हमनो सानदोंमोन, सोर सोर लोगो हमो लाइभ मोनसे भिडिअ खालामनानै। देग्लायथ' बावखुंग्रि थांनाय जाला आरो, मालाबा मोजां अबेबा मोनसे गिदिर फेस्टिभेलफोर जायोबा नोंथांमोनजों लोगो हमलायगोन आं। लोगो हमलायनानै साहा लोंलायगोन, रायलायगोन मोजां गाज्रि। आरो नोंथांमोना बे समावनो आंनाव माबाफोर सोंनो गोसो दङबा, जेनेबा भिडिअ बानायनायनि सोमोन्दै बुजिगोन आरो मोनथिगोन, खोन्थाना होगोन आङो। माय ब्लग्स हाय हाउ आर इउ? येस आई एम गुड मैन। दैमारि आखाइ खबदों बरिया। बाय आदानो जुबि बरगयारि बाय। बाय बाय आदा एनआर बसुमतारी बाय बाय। दैमारि जलेस्वर हाय हेल'। आं दोनसैसो दे नोंथांमोन। जिदेन दैमारि आदा नों नोंहा गार्लफ्रेन्ड दंना गैया? नोंनोबो दाहाय खोन्थाहरसै आं दे, कमेन्टआव बुंहरदो नोङो। 14निफ्राय बन जाबावगोन नामा आदा? 14निफ्रायथ' जाला, एसे खुला होनो हागौ। 21निफ्राय जागोन बायदि बुंदों। दे आदानो एनआर बसुमतारी दे अके बाय बाय। गार्लफ्रेन्डआ आं खोन्थाखानोसै एसे र'। गार्लफ्रेन्डआ सिगां दंमोन सासे, आं बिराद मोजां मोनोमोन आरो। बिनि उनाव दा गैया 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 गैया। गार्लफ्रेन्डआ दा गैथ'थारा आरोना। सोरबा मोजां मोनबा, सोरबा गामियाव दंबा नोंसोरसो खोन्थाना होदो आंनो, बेखौसो लायनोसै आं। जोंनाथ' हौवाफोर गोजाखा न'आव, आइ बाबा दङ, बोरायबाय बुरैबाय। नोंसोर खोन्थानायखौनो लायनोसै आं। मोजांनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो सोरबा मोजां दंबा। बेखिनियावनो दोनबाय दे लोगोफोर, बाय बाय।